खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीव बसुमतारी। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। नोंगौ बे समाव खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीव बसुमतारी। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। नोंगौ बे समाव नोंथांमोननि थाखाय बे समाव क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय मोनसे गिदिर खौरां। जाय समाव नोंथांमोना सानदोंमोन गोलाव समनिफ्राय नेनानै दंमोन इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबाव सोर बायदि बिजाथिखौ होगोननानै बे समाव गोलाव समनिफ्राय नोंथांमोना नेना दंमोन। नाथाय बे समाव क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बे समाव बिजाथि महरै फोसावबाय। आरो बे बिजाथि महरै सोर बायदिया बिजाथि महर मोनगोन होननानै बे समाव गोबां रायजो राजाफोरा नेनानै दङमोन। नाथाय जोबथायाव दिनै प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोला बे समाव एमएलए जयन्त बसुमतारी थामहिनबा सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ बे समाव क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फोसावबाय। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोनि क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बा बिजाथिखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। क'क्राझार लकसभा बियाबनिखौ एबा क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय जयन्त बसुमतारी एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावबाय। इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फोसावदों जयन्त बसुमतारी बिथांखौ। मानो होनबा नोंथांमोना गोलाव समनिफ्राय इउपिपिएल दोलोआव सोर बिजाथिखौ होगोन होननानै सानदोंमोन। गोलाव समनिफ्रायनो क'क्राझार बियाबनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथि थामहिनबा एनडिएनि बिजाथिया सोर जागोन बेखौ नेनानै हांखुर जाना दंमोन। नाथाय बे समाव इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबाव बिजाथि महरै फोसावबाय। जेराव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ दोलोआव साथाम बिजाथि पेनेलिस्टआव फोसावदोंमोन। नाथाय बे समाव फाइनाल फोसावबाय इउपिपिएल दोलोनिफ्राय आरो बिथाङानो जाहैबाय। आरो दिनै क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै फोसावबाय आरो बिथाङानो जाहैबाय आरो क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि महरै सिडलीनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावबाय। नंगौ बे समाव फिन फोरमायबावो मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। जाय समाव गोलाव समनिफ्रायनो क'क्राझार बियाबाव सोरबायदि बिजाथिखौ फोसावगोन बेखौ नेना दंबाय थायोमोन आरो बेरेखा दोलोफ्राबो सोरबायदि बिजाथिखौ फोसावगौमोन बे समाव बाथ्रा आरो दान्थि बिदान्थि सोलिबाय थादोंमोन। नाथाय बे समावनो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जयन्त बसुमतारी बिथांखौ एमएलए बिथाङा सासे एमएलए आरो बिथांखौनो क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फोसावबाय। नोंगौ बे समाव फिन फोरमायबावोदि नोंथांमोननि गेजेराव इउपिपिएल दोला बे समाव क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावनाय जाबाय। जेराव नोंथांमोना गोलाव समनिफ्रायनो बे समाव क'क्राझार लकसभा बियाबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय सोरबायदि बिजाथिखौ होगोन बेखौ मिन्थिनो थाखाय गोबां हांखुर जानानै दंमोन। बे समाव नोंथांमोननि गेजेराव ग्राफिकनि मददजों फोरमायनो सानदों। इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि फोसावबाय। क'क्राझार लकसभा बिसायख'थिखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि फोसावबाय। गोलाव समनिफ्रायनो क'क्राझार बियाबनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथि थामहिनबा एनडिएनि बिजाथिया सोर जागोन नेनानै हांखुर जाना दंमोन। नाथाय बे समाव फोसावनाय जाबाय आरो दिनै क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि फोसावबाय। क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि महरै सिडलीनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावबाय। बे समाव क'क्राझार लकसभा बियाबखौ लानानै इउपिपिएल दोलोनि बिग ब्रेकिं आपडेट। एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फोसावबाय। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट गिदिर खौरां। जाय समाव गोलाव समनिफ्रायनो इउपिपिएल दोलोनि बिजाथिया सोर जागोन बेखौ मिन्थिनो थाखाय गोबां रायजो राजाफोरा मिथिनो थाखाय हांखुर जाना दंमोन। नाथाय दिनै प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै बे समाव फोसावबाय। आरो बे बिजाथि महरै क'क्राझार लकसभानि बिजाथियानो जाहैबाय एबा इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ बे समाव क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फैगौ एबा 2024 मायथाइयाव एबा गेजेराव माखासे सानल'सै लकसभा बिसायख'थि आरो बे लकसभा बिसायख'थिनि थाखाय जयन्त बसुमतारी थामहिनबा एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ फैगौ लकसभा बिसायख'थिनि बिजाथि महरै बिथांखौ फोसावनाय जाबाय। इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि फोसावबाय। क'क्राझार लकसभा बिसायख'थिखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि फोसावबाय। गोलाव समनिफ्रायनो क'क्राझार बियाबनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथि थामहिनबा एनडिएनि बिजाथिया सोर जागोन नेनानै हांखुर जाना दंमोन। नाथाय बे समाव फोसावनाय जाबाय आरो दिनै क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि फोसावबाय।
क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि महरै सिडलीनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावबाय। बे समाव क'क्राझार लकसभा बियाबखौ लानानै इउपिपिएल दोलोनि बिग ब्रेकिं आपडेट। एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फोसावबाय। बे समाव मोनसे बिग खुलुमबाय, स्टुडिय'आव दं आं राजीब बसुमतारी। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। नंगौ, बे समाव नोंथांमोननि थाखाय बे समाव क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय मोनसे गिदिर खौरां। जाय समाव नोंथांमोना सानदोंमोन गोलाव समनिफ्राय नेनानै दंमोन इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबाव सोरबायदि बिजाथिखौ होनानै बे समाव गोलाव समनिफ्राय नोंथांमोना नेना दंमोन। नाथाय बे समाव क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बे समाव बिजाथि महरै फोसावबाय। आरो बे बिजाथि महरै सोरबायदिया बिजाथि महर मोनगोन होननानै बे समाव गोबां रायजो राजाफोरा नेनानै दङमोन। नाथाय जोबथायाव दिनै प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोला बे समाव एमएलए जयन्त बसुमतारी, थामहिनबा सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ बे समाव क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फोसावबाय। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोनि क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बा बिजाथिखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। क'क्राझार लकसभा बियाबनिखौ एबा क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय जयन्त बसुमतारी, एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावबाय। इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फोसावदों जयन्त बसुमतारी बिथांखौ। मानो होनबा नोंथांमोना गोलाव समनिफ्राय इउपिपिएल दोलोआव सोर बिजाथिखौ होगोन होननानै सानदोंमोन। गोलाव समनिफ्रायनो क'क्राझार बियाबनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथि, थामहिनबा एनडिएनि बिजाथिया सोर जागोन बेखौ नेनानै हांखुर जाना दंमोन। नाथाय बे समाव इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबाव बिजाथि महरै फोसावबाय। जेराव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ दोलोआव साथाम बिजाथि पेनेलिस्टआव फोसावदोंमोन। नाथाय बे समाव फाइनाल फोसावबाय इउपिपिएल दोलोनिफ्राय आरो बिथाङानो जाहैबाय। आरो दिनै क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै फोसावबाय आरो बिथाङानो जाहैबाय। आरो क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि महरै सिडलीनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावबाय। नंगौ, बे समाव फिन फोरमायबावो मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। जाय समाव गोलाव समनिफ्रायनो क'क्राझार बियाबाव सोरबायदि बिजाथिखौ फोसावगोन बेखौ नेना दंबाय थायोमोन आरो बेरेखा दोलोफ्राबो सोरबायदि बिजाथिखौ फोसावगौमोन बे समाव बाथ्रा आरो दान्थि बिदान्थि सोलिबाय थादोंमोन। नाथाय बे समावनो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जयन्त बसुमतारी बिथांखौ एमएलए, बिथाङा सासे एमएलए आरो बिथांखौनो क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फोसावबाय। नोंगौ, बे समाव फिन फोरमायबावोदि नोंथांमोननि गेजेराव इउपिपिएल दोला बे समाव क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावनाय जाबाय। जेराव नोंथांमोना गोलाव समनिफ्रायनो बे समाव क'क्राझार लकसभा बियाबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय सोरबायदि बिजाथि होगोन बेखौ मिन्थिनो थाखाय गोबां हांखुर जानानै दंमोन। बे समाव नोंथांमोननि गेजेराव ग्राफिकनि मददजों फोरमायनो सानदों। इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि फोसावबाय। क'क्राझार लकसभा बिसायख'थिखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि फोसावबाय। गोलाव समनिफ्रायनो क'क्राझार बियाबनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथि, थामहिनबा एनडिएनि बिजाथिया सोर जागोन नेनानै हांखुर जाना दंमोन। नाथाय बे समाव फोसावनाय जाबाय आरो दिनै क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि फोसावबाय। क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि महरै सिडलीनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावबाय। बे समाव क'क्राझार लकसभा बियाबखौ लानानै इउपिपिएल दोलोनि बिग ब्रेकिं आपडेट। एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फोसावबाय। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट, गिदिर खौरां। जाय समाव गोलाव समनिफ्रायनो इउपिपिएल दोलोनि बिजाथिया सोर जागोन बेखौ मिन्थिनो थाखाय गोबां रायजो राजाफोरा मिन्थिनो थाखाय हांखुर जाना दंमोन। नाथाय दिनै प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै बे समाव फोसावबाय। आरो बे बिजाथि महरै क'क्राझार लकसभानि बिजाथियानो जाहैबाय एबा इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ बे समाव क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फैगौ एबा 2024 मायथाइयाव एबा गेजेराव माखासे सानल'सै लकसभा बिसायख'थि। आरो बे लकसभा बिसायख'थिनि थाखाय जयन्त बसुमतारी, थामहिनबा एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ फैगौ लकसभा बिसायख'थिनि बिजाथि महरै बिथांखौ फोसावनाय जाबाय। इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि फोसावबाय। क'क्राझार लकसभा बिसायख'थिखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि फोसावबाय। गोलाव समनिफ्रायनो क'क्राझार बियाबनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथि, थामहिनबा एनडिएनि बिजाथिया सोर जागोन नेनानै हांखुर जाना दंमोन।
नाथाय बे समाव फोसावनाय जाबाय आरो दिनै क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि फोसावबाय। क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि महरै सिडलीनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावबाय। बे समाव क'क्राझार लकसभा बियाबखौ लानानै इउपिपिएल दोलोनि बिग ब्रेकिं आपडेट। एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फोसावबाय। बे समाव मोनसे खुलुमबाय, स्टुडिय'आव दं आं राजिब बसुमतारी। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। नंगौ, बे समाव नोंथांमोननि थाखाय बे समाव क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय मोनसे गिदिर खौरां। जाय समाव नोंथांमोना सानदोंमोन गोलाव समनिफ्राय नेनानै दंमोन इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबाव सोरबायदि बिजाथिखौ होनानै बे समाव गोलाव समनिफ्राय नोंथांमोना नेना दंमोन। नाथाय बे समाव क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बे समाव बिजाथि महरै फोसावबाय आरो बे बिजाथि महरै सोरबायदिया बिजाथि महर मोनगोन होननानै बे समाव गोबां रायजो राजाफोरा नेनानै दङमोन। नाथाय जोबथायाव दिनै प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोला बे समाव एमएलए जयन्त बसुमतारी थामहिनबा सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ बे समाव क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फोसावबाय। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोनि क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बा बिजाथिखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। क'क्राझार लकसभा बियाबनिखौ एबा क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय जयन्त बसुमतारी एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावबाय। इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फोसावदों जयन्त बसुमतारी बिथांखौ। मानो होनबा नोंथांमोना गोलाव समनिफ्राय इउपिपिएल दोलोआव सोर बिजाथिखौ होगोन होननानै सानदोंमोन। गोलाव समनिफ्रायनो क'क्राझार बियाबनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथि थामहिनबा एनडिएनि बिजाथिया सोर जागोन बेखौ नेनानै हांखुर जाना दंमोन। नाथाय बे समाव इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबाव बिजाथि महरै फोसावबाय, जेराव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ दोलोआव साथाम बिजाथि पेनेलिस्टआव फोसावदोंमोन। नाथाय बे समाव फाइनाल फोसावबाय इउपिपिएल दोलोनिफ्राय आरो बिथाङानो जाहैबाय आरो दिनै क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै फोसावबाय आरो बिथाङानो जाहैबाय आरो क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि महरै सिडलीनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावबाय। नंगौ, बे समाव फिन फोरमायबावो मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। जाय समाव गोलाव समनिफ्रायनो क'क्राझार बियाबाव सोरबायदि बिजाथिखौ फोसावगोन बेखौ नेना दंबाय थायोमोन आरो बेरेखा दोलोफ्राबो सोरबायदि बिजाथिखौ फोसावगौमोन बे समाव बाथ्रा आरो दान्थि बिदान्थि सोलिबाय थादोंमोन। नाथाय बे समावनो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जयन्त बसुमतारी बिथांखौ एमएलए, बिथाङा सासे एमएलए आरो बिथांखौनो क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फोसावबाय। नोंगौ, बे समाव फिन फोरमायबावोदि नोंथांमोननि गेजेराव इउपिपिएल दोला बे समाव क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावनाय जाबाय, जेराव नोंथांमोना गोलाव समनिफ्रायनो बे समाव क'क्राझार लकसभा बियाबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय सोरबायदि बिजाथि होगोन बेखौ मिन्थिनो थाखाय गोबां हांखुर जानानै दंमोन। बे समाव नोंथांमोननि गेजेराव ग्राफिकनि मददजों फोरमायनो सानदों। इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि फोसावबाय। क'क्राझार लकसभा बिसायख'थिखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि फोसावबाय। गोलाव समनिफ्रायनो क'क्राझार बियाबनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथि थामहिनबा एनडिएनि बिजाथिया सोर जागोन नेनानै हांखुर जाना दंमोन। नाथाय बे समाव फोसावनाय जाबाय आरो दिनै क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि फोसावबाय। क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि महरै सिडलीनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावबाय। बे समाव क'क्राझार लकसभा बियाबखौ लानानै इउपिपिएल दोलोनि बिग ब्रेकिं आपडेट। एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फोसावबाय। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट, गिदिर खौरां। जाय समाव गोलाव समनिफ्रायनो इउपिपिएल दोलोनि बिजाथिया सोर जागोन बेखौ मिन्थिनो थाखाय गोबां रायजो राजाफोरा मिन्थिनो थाखाय हांखुर जाना दंमोन। नाथाय दिनै प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै बे समाव फोसावबाय आरो बे बिजाथि महरै क'क्राझार लकसभानि बिजाथियानो जाहैबाय एबा इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ बे समाव क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फैगौ एबा 2024 मायथाइयाव एबा गेजेराव माखासे सानल'सै लकसभा बिसायख'थि आरो बे लकसभा बिसायख'थिनि थाखाय जयन्त बसुमतारी थामहिनबा एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ फैगौ लकसभा बिसायख'थिनि बिजाथि महरै बिथांखौ फोसावनाय जाबाय। इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि फोसावबाय। क'क्राझार लकसभा बिसायख'थिखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि फोसावबाय।
गोलाव समनिफ्रायनो क'क्राझार बियाबनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथि थामहिनबा एनडिएनि बिजाथिया सोर जागोन नेनानै हांखुर जाना दंमोन। नाथाय बे समाव फोसावनाय जाबाय आरो दिनै क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि फोसावबाय। क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि महरै सिडलीनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावबाय। बे समाव क'क्राझार लकसभा बियाबखौ लानानै इउपिपिएल दोलोनि बिग ब्रेकिं आपडेट। एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फोसावबाय। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। खुलुमबाय, स्टुडिय'आव दं आं राजिब बसुमतारी। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। नंगौ, बे समाव नोंथांमोननि थाखाय बे समाव क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय मोनसे गिदिर खौरां। जाय समाव नोंथांमोना सानदोंमोन गोलाव समनिफ्राय नेनानै दंमोन इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबाव सोरबायदि बिजाथिखौ होनानै बे समाव गोलाव समनिफ्राय नोंथांमोना नेना दंमोन। नाथाय बे समाव क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बे समाव बिजाथि महरै फोसावबाय आरो बे बिजाथि महरै सोरबायदिया बिजाथि महर मोनगोन होननानै बे समाव गोबां रायजो राजाफोरा नेनानै दङमोन। नाथाय जोबथायाव दिनै प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोला बे समाव एमएलए जयन्त बसुमतारी थामहिनबा सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ बे समाव क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फोसावबाय। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोनि क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बा बिजाथिखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। क'क्राझार लकसभा बियाबनिखौ एबा क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय जयन्त बसुमतारी एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावबाय। इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फोसावदों जयन्त बसुमतारी बिथांखौ। मानो होनबा नोंथांमोना गोलाव समनिफ्राय इउपिपिएल दोलोआव सोर बिजाथिखौ होगोन होननानै सानदोंमोन। गोलाव समनिफ्रायनो क'क्राझार बियाबनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथि थामहिनबा एनडिएनि बिजाथिया सोर जागोन बेखौ नेनानै हांखुर जाना दंमोन। नाथाय बे समाव इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबाव बिजाथि महरै फोसावबाय, जेराव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ दोलोआव साथाम बिजाथि पेनेलिस्टआव फोसावदोंमोन। नाथाय बे समाव फाइनाल फोसावबाय इउपिपिएल दोलोनिफ्राय आरो बिथाङानो जाहैबाय आरो दिनै क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै फोसावबाय आरो बिथाङानो जाहैबाय आरो क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि महरै सिडलीनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावबाय। नंगौ, बे समाव फिन फोरमायबावो मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। जाय समाव गोलाव समनिफ्रायनो क'क्राझार बियाबाव सोरबायदि बिजाथिखौ फोसावगोन बेखौ नेना दंबाय थायोमोन आरो बेरेखा दोलोफ्राबो सोरबायदि बिजाथिखौ फोसावगौमोन बे समाव बाथ्रा आरो दान्थि बिदान्थि सोलिबाय थादोंमोन। नाथाय बे समावनो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जयन्त बसुमतारी बिथांखौ बिथाङा सासे एमएलए आरो बिथांखौनो क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फोसावबाय। नोंगौ, बे समाव फिन फोरमायबावोदि नोंथांमोननि गेजेराव इउपिपिएल दोला बे समाव क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावनाय जाबाय, जेराव नोंथांमोना गोलाव समनिफ्रायनो बे समाव क'क्राझार लकसभा बियाबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय सोरबायदि बिजाथि होगोन बेखौ मिन्थिनो थाखाय गोबां हांखुर जानानै दंमोन। बे समाव नोंथांमोननि गेजेराव ग्राफिकनि मददजों फोरमायनो सानदों। इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि फोसावबाय। क'क्राझार लकसभा बिसायख'थिखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि फोसावबाय। गोलाव समनिफ्रायनो क'क्राझार बियाबनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथि थामहिनबा एनडिएनि बिजाथिया सोर जागोन नेनानै हांखुर जाना दंमोन। नाथाय बे समाव फोसावनाय जाबाय आरो दिनै क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि फोसावबाय। क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि महरै सिडलीनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावबाय। बे समाव क'क्राझार लकसभा बियाबखौ लानानै इउपिपिएल दोलोनि बिग ब्रेकिं आपडेट। एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फोसावबाय। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट, गिदिर खौरां। जाय समाव गोलाव समनिफ्रायनो इउपिपिएल दोलोनि बिजाथिया सोर जागोन बेखौ मिन्थिनो थाखाय गोबां रायजो राजाफोरा मिथिनो थाखाय हांखुर जाना दंमोन। नाथाय दिनै प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै बे समाव फोसावबाय आरो बे बिजाथि महरै क'क्राझार लकसभानि बिजाथियानो जाहैबाय एबा इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ बे समाव क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फैगौ एबा 2024 मायथाइयाव एबा गेजेराव माखासे सानल'सै लकसभा बिसायख'थि आरो बे लकसभा बिसायख'थिनि थाखाय जयन्त बसुमतारी थामहिनबा एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ फैगौ लकसभा बिसायख'थिनि बिजाथि महरै बिथांखौ फोसावनाय जाबाय। इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि फोसावबाय।
क'क्राझार लकसभा बिसायख'थिखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि फोसावबाय। गोलाव समनिफ्रायनो क'क्राझार बियाबनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथि थामहिनबा एनडिएनि बिजाथिया सोर जागोन नेनानै हांखुर जाना दंमोन। नाथाय बे समाव फोसावनाय जाबाय आरो दिनै क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि फोसावबाय। क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि महरै सिडलीनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावबाय। बे समाव क'क्राझार लकसभा बियाबखौ लानानै इउपिपिएल दोलोनि बिग ब्रेकिं आपडेट एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फोसावबाय। बे समाव मोनसे